Hello guys, welcome to Narzary Education channel. दा जोंफोर 4R5 नि 4 number question खौ सावरायगोन। बाहाय जोङो 4x² + 12x + 9 दा बेखौ जोङो दिहुनगिरियाव फोरमायनांगौ। अब्ला जों बेखौ दिहुनगिरियाव फोरमायनो थाखाय जों मा खालामनो हायो? गिबियावनो 4 आरो 4 सानजाब 9 दिहुनग्रोना लानांगौ। बैजों सानजाब जोङो 36। अब्ला बे 36 खौ जोंनि गेजेरनिखौ माजों जों सानजाबला दाजाबला मोनो जों बेखौ दिहुननांगौ। बा जों 6 सानजाब 6 36 होमबा 6 दाजाब 6 जोङो 12 खौ मोननो हायो। अब्ला जों बेखौ दिहुननांगौ। 4x² + 6x + 6x + 9 अब्ला जोङो बेखौ 4x² खेबसे लिरबावनो आङो 6x + 6x + 9 अब्ला जों बेनिफ्राय आगोसोर लानांगौ जायखौ कमन होनना बुङो। अब्ला 2 सानजाब बेयाव 2 सानजाब 3 बेयावबो 2 सानजाब 3 बेयाव 3 सानजाब 3 आरो बेयाव 2 सानजाब 2 दङ। अब्ला बेनिफ्राय 2 मोनसे बेनिफ्राय 2 मोनसे कमन लानोसै आगोसोर 2। अब्ला जोंहा बेयाव x आ 2 दङ बेयाव मोनसे दङ जों मोनसे x लाबाय। अब्ला बेयाव थाखो 2x 3 थाहैबाय। अब्ला बेनिफ्राय जों मा कमन लानो हायो? 3 3 दाजाबसिन दङ नालाय दाजाब। अब्ला मा थाखो 2x + 3 दा बेनिफ्राय 2x + 3 2x + 3 एखे ओंखायनो जों बेखौ आगोसोर लाबाय 2x + 3 अब्ला मा थाखो 2x + 3 जा दिहुननो गोनाङा। अब्ला जों बेवहाय 25m² + 4 नि 2 जोंहा 25m² + 30m + 9 जों बेखौ दिहुनना लानांगौ। बा बे मोननैजों सानजाबा जोंहा 225 जायो। 5 आरो 9 सानजाबा अब्ला जों बेखौ बेसेबां मोनो? 15 सानजाब 15 225 25 225 अब्ला जोङो बेखौ जोङो 25m² + 15m + 15m + 9 खालामना लादों। दा बेनिफ्राय जोङो आगोसोर लादो। मा आगोसोर? इकुवेसन हो डिसिप्लिन जाया। होमबा जों बेनिफ्राय बेवहाय 5 सानजाब 5 आरो 5 सानजाब 3 जाना दङ। अब्ला जोङो 5 कमन लानो हायो 5 आगोसोर। ओमफ्राय मा जाना दङ बेवहाय? m आ मोननै बेयाव मोननै बेयाव मोनसे अब्ला मोनसे लाबाय। अब्ला बेयाव मा थाखो m + 3 जाहैबाय। बिथिं दाजाबसिन दङ। बेनिफ्राय जोङो नैयाव 3 सानजाब 3 बेयाव 3 सानजाब 5 अब्ला जोङो 3 कमन लाबोनो हायो 3 होमबा मा जागोन 5m दाजाब 3 अब्ला जों दिहुननो हायो 5m + 3 कमन लाबा 5m + 3 दा दिहुननो गोनाङा जोंना बेनो। दा नेक्स्ट नाम्बार 2 आव दङ जोंहा 3 आव दङ x² - 10x + 25 दा मोननैजों सानजाबा जोंहा बेसेबां 25 जायो। अब्ला जोङो 5 × 5 खालामबा 10 जायो। ओंखायनो x² - 5x - 5x + 25 अब्ला जों कमन खालामनाय x - 5 बेनिफ्राय जों मा खालामनाय कमन 5 अब्ला मा थागोन x - +5 बेखायनो कमन लानो हायो जोंहा x - 5 दा जों 4 नाम्बारनिखौ 11b होल स्क्वायर माइनास बेसे जागोन 2 × 11b 4c + 4c होल स्क्वायर अब्ला जों बेखौ मा लिरनो हायो a - b माइनास 11b माइनास 4c होल स्क्वायर गोरोन्थि जादों बुंनाया। अब्ला जों बेखौ लिरनो हायो 11b माइनास 4c आरो 11b माइनास 4c जों बेबायदि लिरनो हायो। जों बेखौ मा लिरनो हायो? जों बेखौ मोनदोंमोन a - b होल स्क्वायर = 2a² + 2ab प्लस जों माइनास b स्क्वायर अब्ला जों बेखौ सिफायनो मोनदों क्लास 9 आव मोनबोदों मोनसे बेखौ a - b जों बेबायदि सिफायनो मोनदों। दा बेखौनो जों सिगाङावबो फर्मुलायाव मोनबोदों बेबायदि सिफायनो हायो। दा जोंहा 5 नाम्बाराव दङ। जों अब्ला बेखौ जों मा खालामनो हायो a² - b² = a - b होल a + b होल बे फर्मुलायाव सिफायनो हायो। अब्ला जों बेखौ सिफायनो हागोन 3p होल स्क्वायर माइनास 4q होल स्क्वायर = अब्ला जों लिरगोन 3p माइनास 4q आरो 3p + 4q होल जों बेयाव सिफायनो हायो आरो
दा बेयो जोंनिया 5 नाम्बारनि आरो जोंहा दङ 6 नाम्बार दा 6 नाम्बारखौ गिदिं जानो हागौ नोंसोरो जेबो गैया बेयावबो सिम्पल जोङो a + b होल स्क्वायर फर्मुला सिफायबानो जायो 6 नाम्बाराव दङ जोंहा l + m होल स्क्वायर माइनास l - m होल स्क्वायर अब्ला जों बेखौ मोनसेखौ प्लास मोनसेखौ माइनासआव सिफायना ला होमबा जोङो l स्क्वायर प्लास 2m बा lm प्लास m स्क्वायर होल माइनास इन दङ बेखौ ब्रेकेटाव दोनथ' l स्क्वायर माइनास 2lm प्लास m स्क्वायर होल सिफायबाय जोङो अब्ला बेखौ l स्क्वायर प्लास 2lm प्लास m स्क्वायर ब्रेकेटाव प्लास इन्टु माइनास माइनास l स्क्वायर प्लास इन्टु माइनास इन्टु माइनास प्लास 2lm माइनास इन्टु प्लास माइनास m स्क्वायर अब्ला जोङो बेवहाय दानगारनो हागोन जोंहा नै बेयो दाजाबा बेयो मोनसेया जोंहा दानख' आरो बेयो दाजाब बेयो जोंहा मा दाजाब बेयो दानख' अब्ला जोंहा मा थाखो 2lm आरो मा थाखो प्लास 2lm दाजाबा जोंहा 4lm बेखिनियानो जोंहा 6 नाम्बार दा बेनि उनाव दङ जोंहा 7 नाम्बार 7 नाम्बारा जोंहा इजि x स्क्वायर माइनास दङ जोंहा 13x माइनास 30 अब्ला आं नोंसोरखौ गिबियावनो मा बुंदोंमोन जों बे मोननैखौ जों मा खालामनो हायो दिहुननो हायो बोरै जोङो होमबा जोङो 30 खौ नैयाव जोंहा मा थायो से थायो x स्क्वायर माने से बे सेजों थांबा 30 30खौ जों मा मोनो 15 सानजाब 2बो मोनो आरो 5 सानजाब 6बो मोनो अब्ला जों बे मोननैखौ दाजाबबा जोंहा मा जाया 13 मोना अब्ला बे मोननैनिफ्राय जोङो 15 निफ्राय 2 दानख'बा जोंहा 13 मोनो बेखायनो जोङो बेखौ लानोसै अब्ला x स्क्वायर माइनास जों मा खालामनो हायो x स्क्वायर माइनास 15x प्लास 2x माइनास 30 लानो हायो अब्ला नै 15 निफ्राय जोङो 2 माइनास खालामबा 13 मोनो अब्ला जोङो आगोसार मा थागोन x बा x माइनास मा थागोन जोंहा बेयाव 15 एनिफ्राय प्लास नैयाव जोंहा 2 × 5 2 × 15 बा जोंहा 30 जायो ओंखायनो जोङो 2 कमन लाबोनो हायो प्लास इन्टु माइनास नैयाव एक्सआ थाबाय नालाय प्लास इन्टु माइनास माइनास बेसें 15 अब्ला नै मोननैजों जों कमन लाबोनो हायो x माइनास 15 अब्ला बेखि मा थागोन x प्लास 2 होल दिहुननो गोनाङा जोंना बेखिनियानो नेक्स्ट जोंहा मोननै दंबावो 8 नाम्बार 8 नाम्बाराव दङ जोंहा y स्क्वायर माइनास 5y माइनास 36 बे मोननैखौ सानजाबा जोंहा बेसेबां जायो नैयाव y स्क्वायर जोंहा से दङ सेजों 32 सानजाबा बेसेबां 36 अब्ला 32खौ जों मा सानजाबना मोनो 6 सानजाब 6 मोनो आरो 4 सानजाब 9बो जोङो मा मोनो 36 अब्ला जोङो 9 निफ्राय दानख' 4 खालामबा जोंहा 5 थायो अब्ला जों ओंखायनो y स्क्वायर माइनास 9y प्लास मा होनो 4y माइनास 36 नैया जोंहा दानख'सिन दङ नालाय गिदिर ओंखायनो जोङो बे बानायबाय बिदि बानायबाय अब्ला बेनिफ्राय जोङो कमन लानो हायो मा y लानो हायो y माइनास 9 थाबाय अब्ला बेनिफ्राय जोंहा नैयाव 3 × 9 जायो नालाय ओंखायनो जोङो मा कमन हायो 4 अब्ला y जोंहा प्लास इन्टु माइनास माइनास 9 अब्ला जों मा कमन हायो y माइनास 9 अब्ला मा थाखो y प्लास 4 बेनो जाहैबाय नेक्स्ट दङ जोंहा 9 नाम्बार 9 नाम्बाराव दङ जोंहा 4y स्क्वायर प्लास 25y माइनास 21 अब्ला नाय जों बे मोननैखौ सानजाबबा जों बेसेबां मोनो 21 × 4 बेसेबां 484 अब्ला जोङो 84 खौ जोङो मा सानजाबना मोनो जों आं डाइरेक्ट मोनखानाय लानोसै नै 28 जों 3 सानजाबा बेसेबां 4 2 बेसेबां 68 अब्ला जों 28 निफ्राय 3 माइनास खालामबा 25 मोनो निस्सय बेनिखायनो जों 4y स्क्वायर प्लास 28y माइनास जोङो 3y माइनास 21 लानोसै अब्ला जों मा खालामनो हायो नैयाव 4 × 8 जाना दङ 4 × 7 जाना दङ 4 × 7 28 जाया होमब्ला जों बेनिफ्राय मा लानो हायो 4 कमन 4 आरो y मोनसे दङ बेयाव मोननै बेयाव मोनसे कमन लाबाय अब्ला y प्लास मा थाखो जोंहा 7 माइनास सिन ओमफ्राय बेयाव जोंहा 3 × 7 जानांगौ होमबा 3 मोनसे बिनि 3 मोनसे बिनि 3 मोनसे कमन 3
अब्ला बिथिं मा थागोन y माइनास इनटु माइनास प्लास मा जागोन 7 अब्ला जों मा कमन लानो हायो y प्लास 7 होल 4y माइनास 3 होल दा दिहुननो गोनाङा जों बेखिनियानो दा नेक्स्ट 10 नाम्बाराव दङ जोंहा 10 नाम्बाराव दङ 3x to the power 6 minus 6x square y minus 45x square y square दा बेनिफ्राय जों मा खालामनो हायो बेवहाय जोङो मोननैखौ सानजाबना नायनो हायो 45 दो 3 माल्टिप्लाइ खालामबा 15 1 बेसे जायो 12 13 135 135 को जोङो मा माल्टिप्लाइ खालामना मोनो जों बेखौ दिहुननो नांगोन आरो दा दिहुनोबा जोंहा बेहाय 10 आव बा जों बिदि खालामबा जानाय नङा बेखौ जों बेलेग मोनसे टेकनिकआव लांनांगोन बेखौ बेबायदि टेकनिकआव जानाय नङा जों बेनिफ्राय कमन लानांगोन जों बेनिफ्राय नियाव 3 बेयावबो 2 इनटु 3 आरो बेहाय जोङो मा दङ 3 इनटु जों मा खालामनांगोन 15 जों जोङो 3 सानजाबबा बेसे जायो 5 इनटु 4 3 इनटु 4 45 अब्ला जों बेखौ मा 15 अब्ला बेनिफ्राय जों कमन लानो हायो 3 3 ओंखायनो 3 आरो बेहाय x बेयाव मोननै दङ बेयाव मोनद' दङ अब्ला जों मोनबेसे लानो हागोन मोननै लानो हागोन अब्ला बिथिं मा थागोन x to the power 4 माइनास मा थागोन जोंहा बेहाय 2y माइनास 15y होल स्क्वायर दा बेखिनिया जोंहा बेवहाय थाबाय दा जोंहा दिहुननो गोनां एन्सारा बेखिनियानो आरो दा नोंथांमोनखौ बुजिबाय होनना सानो जुदि बुजि मोनाखै नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन दा जोङो 5 नाम्बारनिखौ खालामसै बेयाव जोङो बिदाब गोबां राशिखौ से बिदाब राशिजों राननो होदों दिनैखौ बिदाब गोबांखौ जोङो बेजों राननांगौ अब्ला जोङो दानिया राननोसै बेवहाय जोङा 3y to the power 8 minus 4y to the power 6 plus 5y to the power 4 को जोङो नै बिदाब जों राननोसै अब्ला जोंहा मा सानजाबनांगोन बेहाय जोंहा बेखौ मोननोब्ला होमबा जोंनो 3 नांगोन नै 3 दं नालाय आरो y बेसेबां 4 बा 3y to the power 8 जागोन जोंहा नै बेजों सानजाबबा 3y to the power 4 अब्ला जोंहा मा जागोन माइनास 4y to the power 6 अब्ला जोंहा दा मा नांगोन नैया सिना माइनास नांगोन नालाय माइनास होबाय अब्ला मा नांगोन y 4 नांगोन 4 ओमफ्राय y आ मोनबेसे दङ जोंहा 6 या 6 अब्ला जोंनो मा नांगोन y स्क्वायर अब्ला जों सानजाबाय 4y to the power 6 माइनास नैबे प्लास जागोन नालाय ओंखायनो दाननाय थांबा मा थागोन जोंहा 5y to the power 4 नै 4 अब्ला जों बेखौ दानगारनो जोंहा मा सिन दङ बेहा प्लास अब्ला जों प्लास मा नांगोन 5 आरो मा नांगोन y नांला जोंना 5 ल' नांगोन माने 5y to the power 4 ओंखायनो दिहुननो गोनां रानगासेया मा जागोन जोंहा रानगासेया 3y to the power 4 minus 4y square plus 5 जोंहा दिहुननो गोनां माना बेखिनियानो दा नेक्स्ट 2 नाम्बाराव दङ p to the cube q to the cube minus p to the 6 q to the power 3 whole division p to the cube q to the cube अब्ला जों बेखौ p to the cube q to the cube minus p6 to the power 6 q to the power 3 बेखौ जोङो p to the cube q to the power cube राननांगौ अब्ला जोंनो मा नांगोन बेवहाय गिबियावनो जोङो से नांगोन सेजों सानजाबा p to the cube q to the cube अब्ला जोंना माइनास p to the power 6 q to the power नांगोन जोंहा 3 अब्ला जों p को 6 मोननो थाखाय खैथा नांगोन c ना मा दङ माइनास p खौ जोंनो मोनबेसे नांगोन p को जोंनो मोनसे होमबा बेयाव जोंहा p to the cube सानजाब्लानो जाबाय माइनास p to the power 6 आरो बेयाव 1 बेयाव जोङो 1 थाबाय बेनि थाखाय 1 दो सानजाबा बेनो जायो ओंखायनो q to the cube अब्ला जोंहा लाथिख' थाबाय ओंखायनो दिहुननो गोनां रानगासेया बेसेबां जागोन जोंहा 1 minus p to the cube दिहुननो गोनां बेखिनियानो दा नेक्स्ट 6 नाम्बार खालामसै जोङो 6 नाम्बाराव जों रानगासे दिहुन बा 1 नाम्बाराव दङ जोंहा
10x minus 25 खौ जोङो राननांगौ 2x minus 5 दा बेखौ आङो थोंजों राननाय मेथडजों एसे खोन्थानोसै 10x minus 25 खौ जोङो बोख्लायबाय नैबे राननाय दं नालाय 2x minus 5 अब्ला जों बेनिफ्राय मा कमन लानाय 5 कमन लानो हायो अब्ला जों मा थागोन बेहाय 2x minus 5 अब्ला बेयाव 2x minus 5 all ब्रेकेट दं नालाय होबाय होमबा नै बिसोर मोननैजों समान ओंखायनो जोंहा मा थाखो 5 रानगासेया ओंखायनो दिहुननो गोनां एन्सारा जोंना 5 आरो नाम्बार 2 आव दङ जोंहा 20y plus 4 whole y square plus 5y plus 3 ओमफ्राय राननो गोनाङा दङ जोंना रानग्राया डिविजन 5y plus 4 अब्ला जों बेखौ साजायना लानोसै 20y plus 4 whole y square plus 5y plus 3 बेनिफ्राय 5y plus 4 अब्ला जों बेखौ बेजों 5 into 1 1 5 जा 4 4 बेजों एखे दानजाबाय अब्ला जोंनाव 4y square plus 5y plus 3 whole जा दिहुननो गोनां माना बेनो जोंना 6 नाम्बार ना दा नेक्स्ट दङ जोंहा 7 नाम्बार दा 7 नाम्बारखौ जोङो दिहुनगिरियाव फोरमायनानै बानायनो होदों अब्ला जोङो 7 नाम्बारनिखौ बानायनोसै 4u square plus 25u minus 21 division u plus 7 अब्ला जों बेखौ 4u square plus 25u minus 21 by u plus 7 अब्ला जों बे मोननैखौ सानजाबा बेसेबां जायो 84 दा 84 खौ जों सिगाङावनो लिरखांखांबायमोन दा बेनि मेथड बायदि जोङो बे भेलुखौनो जोङो सिगाङाव लिरखौ 4 नाम्बारनि कुइसनाव लिरखांदों जोङो 4u square 4 आरो 21 दो सानजाबा 84 जायो ओंखायनो जों मा होनो plus 28u minus 3u minus 21 by u plus 7 whole लाबाय जोङो अब्ला बेनिफ्राय जोङो बेनिखौ नैथिं बोख्लायबाय अब्ला बेसोर मोननैजोंफ्राय कमन लाबोनो हायो बेसेबां 4u कमन लाबोबाय बा u प्लास बेसेबां थागोन जोंहा 7 माइनास सिन दङ ओमफ्राय जोङो बेवहाय 21 नालाय बेयाव 7 3 इनटु जोंहा 7 21 ओंखायनो 3 कमन लाबोबा u माइनास इनटु माइनास प्लास 7 होल u प्लास 7 अब्ला जों कमन लानो हायो मा u प्लास 7 अब्ला थाखो 4u माइनास 3 अब्ला जोङो u प्लास 7 दानबा मा थागोन जोंहा एन्सारा 4u माइनास 3 दिहुननो गोनां जोंहा बेखिनियानो नाम्बार 1 ना नाम्बार 1 कुइसन 7 नि अब्ला जोङो बेखिनिखौ लिरबाय m स्क्वायर प्लस 14m माइनास 3 जोङो बे 6 इनटु 2 बेसेबां जायो 2 1 बेसेबां 232 अब्ला जोङो m स्क्वायर माइनास जों बेसेबां 60 नि m निफ्राय 2m माइनास खालामबा प्लास नै बे गिदिर नालाय खालामबा जोङो 14 मोनो ओंखायनो माइनास 32 जों मोनला खालामबाय m प्लास 2 अब्ला जों बेनिफ्राय कमन लाबोनो हायो मा m अब्ला बिथिं थागोन m माइनास 16 प्लास अब्ला जों बेनिफ्राय कमन लाबोनो हायो 2 2 जिहेतु जों 2 माल्टिप्लाइ खालामबा 16 जों 32 मोनो बेखायनो 2 अब्ला मा थाखो m प्लास इनटु माइनास माइनास 16 अब्ला सिङाव m प्लास 2 जायो जोंहा अब्ला कमन लानाय m माइनास 16 थाखो m प्लास 2 m प्लास 2 अब्ला दानबा जोंहा मा थाखो m माइनास 16 दा दिहुननो गोनां एन्सारा बेनो थेंक इउ गाइस नायनायनि थाखाय आरो जुदि मोजां मोनोबा कमेन्ट हरनो दाबाव